खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। खा आन्दोलना आबुं 4 बोसोर जाबाय। आसाम पुलिसा इनकाउन्टारनि जारिमिन सोरजिदों। 10 सानाव मोन 5 आरो 36 सानाव मोन 10 इनकाउन्टार। 8 जानुवारियाव एनसि हिल्स अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि। गसाइगावआव इउपिपिएल दोलोनि दोलोआरि सावराय मेल। एबसुआ गुबुन आफादजों सारिदुवाराव बिटिआर गोरोबथानि बागै सावरायदों। बाक्सानि कामारदैसायाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म। खा आन्दोलननि मुंख्लं आब्दुल आलिमनि बिफानि अजद अकिल गगैया सासे थगायसुला। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामारिफोरा माब्लाबाबो बावगारनो हायै जारिमिनारि खा आन्दोलना आबुङै 4 बोसोर जाबाय। 4 बोसोर सिगां नोगोरारि सोदांनाय आयेन एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि हेंथायै आसामनि फरायसा समाजजों लोगोसे गुबुन आफाद आरो फसंथानफोरा राजा लामायाव ओंखारबोदोंमोन। खाखौ बोखांना लाफिननांगौनि दाबियाव गासैबो थाखोनि सुबुंफोरानो आन्दोलनाव बारसोमदोंमोन। बिजेपि सरकार आरो खानि हेंथायै फरायसा समाज गुवाहाटी नोगोरमायाव बानजायनाय बे आन्दोलना उननि समाव हिंसायारि महर लादोंमोन। जाउनाव गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे गुबुन ओनसोलाव हिंसानि अर जोंखांदोंमोन आरो रायजोनाङै गुबुन सिबिथाइफोरजों लोगोसे इन्टारनेट सिबिथाइखौबो बन्द खालामनो गोनां जादोंमोन। बबेखानि बे आन्दोलनाव सेम स्टे फर दीपान्जल दास, इचर नायक, आब्दुल सालिम आरो दिजेन्द्र पागिंमोना मुंख्लं जादोंमोन। बेखौ लोब्बा लानानैनो दिनै मुंख्लं सेम स्टे फरनि न'आव बोसोरारि बावनाय हाबाफारि बानजायदों। आसाम पुलिसा मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों। इनकाउन्टार खालामनायनि जारिमिन सोरजिदों आसाम पुलिसा। थांनाय 36 साननि गेजेराव मोन 10 इनकाउन्टार खालामनानै गोदान रेकर्ड सोरजिदों आसाम पुलिसा। मख'नो गोनांदि गुबुन दाय गोनां हाबा मावनायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ आसाम पुलिसा बायदि जाहोनाव इनकाउन्टार खालामगासिनो दङ। रिपर्ट बायदिब्ला दिलीप साहानिखौ लानानै डिसेम्बर दाननि गिबि 10 सानाव पुलिसा 5 सुबुंखौ इनकाउन्टार खालामदों। पुलिसजों हमजानायनि उनाव गुलि नांजानानै बिसनायाव थानो गोनां जादों सिखाव, डाकाइट, मानसि बुथारग्रा, सुरां मोसौ फालांगिरि आरो ड्राग्स फालांगिरिफ्रा। बेखौबो मख'नो नांगोनदि थांनाय नभेम्बर दाननिफ्राय रायजोआव जागायफिनदों आसाम पुलिसनि इनकाउन्टार। 5 नभेम्बर खालि सोरांसि आसाम सोनाब बंग सिमनानि तामारहाटआव धुबुरी पुलिसा सुरां मोसौ फालांगिरिखौ इनकाउन्टार खालामदों। 7 नभेम्बर खालि गवालपारानि आगियायाव पुलिस इनकाउन्टाराव उमर काफा आरो फरिदुल इस्लाम मुंनि 2 दुथाङा जिउ गोमादोंमोन। 19 नभेम्बर खालि करिमगन्जनि राथाबारियाव मन्दिर सावग्रा दुथां आनवार आलिया जखम जादोंमोन। 21 नभेम्बर खालि ड्राग्स माफिया हेकमत आलिया पुलिसनि गुलि नांजानानै जखम जादोंमोन। 6 डिसेम्बर खालि हुरपहिहाटआव डाकाइट उमर फारुकखौ इनकाउन्टार खालामदों। 7 डिसेम्बर खालि क'क्राझाराव शम्भु काहारखौ इनकाउन्टार खालामदोंमोन। बेनि उनाव बावैसो 10 डिसेम्बर खालि सानसेनि गेजेरावनो मोननै जायगायाव इनकाउन्टार खालामदों। काछारनि गुमरायाव पुलिसा गुलि गावनानै जाबिर हुसेनखौ जखम खालामदों। बेनि अनगायैबो पुलिसनि गुलियाव जखम जादोंमोन कमलपुरनि पुटिमारियाव दिलीप बिसेसा। 24 घन्टानि गेजेरावनो पुलिसनि गुलिनि शिकार जानांदों देरगावनि डाकाइ दिलीप साहानि एबा लागान साहानिया। रिपर्ट बायदिब्ला दिलीप साहानिखौ लानानै थांनाय 36 साननि गेजेराव पुलिसा मोन 10 इनकाउन्टार खालामदों। आसाम बिसायख'थि आय'गा नर्थ काछार हिल्स अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ फोसावबाय। नर्थ काछार हिल्स अट'नमास काउन्सिलनि मोन 28 बियाबनि बिसायख'थिनि खालारखौ दिनै फोसावबाय। आसाम स्टेट इलेक्शन कमिशनार अलक कुमारा दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै नर्थ काछार हिल्स अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिनि खालार फोसावदों। अलक कुमारा फोसावथिनाय बायदिब्ला फैगौ 2024 मायथाइनि 8 जानुवारि खालि नर्थ काछार हिल्स अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि खुंगोन। फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासे 4 रिंगासिम भट आजावनाया जागोन। बेनि उनाव 12 जानुवारि खालि भट साननाया जागोन आरो रिजाल्ट फोसावगोन।
अलक कुमारा फोसावथिनाय बायदिब्ला बिसायख'थियाव बाहागो लागोन बिजाथिफोरनि नमिनेशन होनायनि जोबथा खालारा 21 डिसेम्बर आरो 22 डिसेम्बरा बिजाथिफोरनि नमिनेशन बोखांना लाफिननायनि जोबथा खालार। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि नर्थ कासार हिल्स अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव बिजेपिआ गासै मोन 28 मासिफोरनि गेजेराव मोन 19 मासियावनो देरहासारनो हानानै सोरखार खुंदोंमोन। नाथाय कंग्रेसआ हाफ्लं आरो गारामपानि बे मोननैल' बियाबाव देरहानो हादोंमोन। ओरैहाय एजेपिआ मोनसेल' मासियाव देरहादोंमोन। गसाइगावआव इउपिपिएल दोलोनि दोलोआरि सावरायमेल खुंदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै इउपिपिएल दोलोआ दोलोनि इसिङारि सावरायलायनाय हाबाफारिखौ गुबुन गुबुन ओनसोलफोराव लानाय बायदिनो दिनै गसाइगावनि बर'बादा गामियाव दोलोनि मावथिफोरखौ लानानै मोनसे दोलोआरि सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बबेखानि बे हाबाफारियाव उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय दोलोआ माबायदि खामानि मावगोन बेखौ लानानै दोलोनि मावथिफोरनि गेजेराव गुवारै सावरायज्लायनाय जायो। बेजों लोगोसे लकसभा बिसायख'थियाव मित्रजोर दोलोआ क'क्राझार लकसभा बियाबाव 6 लाखनिबो बांसिन भट मोननानै देरहासार जागोना रोखा जाबाय होननानै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ हाबाफारियाव दाबि खालामो आरो दोलोनि मावथिफोरखौबो थुलुंगा होयो। एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा दिनै 3थि बर' गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि सायाव गुवारै सावरायज्लायदों। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिश्वनाथ जिल्ला, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' आफाद, एबसुनि बारग' दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि, बारग' बिएलटिनि दैदेनगिरिफोर, बारग' एएनडिएफबिनि दैदेनगिरि आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथानि सायाव गुवारै सावरायो। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो लोगो आफादगिरि गोरोमदाव औवारिया बाहागो लादों। बाक्सा जिल्लानि खामारदैसा मिनि स्टेडियामाव समबारखालि बेलासियाव जोलुर गेलेनायनि जोबथा हाबाफारियाव आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ बाहागो लानानै गासै भारतबर्षआवनो एनडिएनि राहा गैया होननानै मुंख'दों। मध्य प्रदेश, राजस्थान आरो छत्तीसगढ़नि बिसायख'थिया बेनो फोरमान खालामनानै दिन्थिदों। तेलेंगानायाव कंग्रेसआ देरहासारदोंब्लाबो रायजोनि थाखोआव बेनि नोजोर गैया। भारतबर्षनि रायजोआरि सोमोन्दोआव जेरैबायदि नरेन्द्र मदिनि सोलायनाय गैया, आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोलायनाय गैया। लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव मित्रजोटआ गोबां भटजों देरहानानै नरेन्द्र मदिखौ गिबि मन्त्रि खालामनायाव मदद खालामगोन। बेराफारसेथिं बिसायख'थिनि समाव बिपिएफनि गासैबो कौशल नियम सोलायलांनो हागौ होननानै मुंख'यो मन्त्रि इउजि ब्रह्मआ। बिटिसि दिसपुराव बिपिएफनि सरकार गैया, दिल्लीयाव गैया पार्लियामेन्टनि सोद्रोमा, रायजोआ भट होगोन जोंनि मित्रजोटनो, बिपिएफनि जेननाया रोखा। बेनिखायनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सावरायनाय बायदियै हाग्रामा महिलारिनि बिपिएफआ एनडिएजों गोरोबा। मन्त्रि इउजि ब्रह्मखौ बिटिआरनि बाक्सा जिल्लानि कक्लाबारि बियाबनि एमएलए मन्टु बर'आ हेफाजाब होनायखौ नुनो मोननाय जादों। खा आन्दोलननि साबा मुंख्लंनि नखराव दिनैनि सानाव मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। बोसोरफ्रोमबो 12 डिसेम्बरनि सानाव भबानिपुर समस्तिनि हलंबारिनि मुंख्लं आब्दुल आलिमनि नखरावबो दिनै मोनसे सोमोनांथाव थासारि सोमजिदों। मुंख्लं आब्दुल आलिमनि बिमा बिफानि मेगनाव मोदै। मुंख्लंनि बिफाया खौरांनि गेजेरजों रागा जोंनानै बुंदोंदि दिनैनि साना फैयोब्लानो जोंहा उन्दुनाय गैयै जायो। फिसाज्लानि थैनायनि उनाव आसाम जातीय परिषदनि लुरुनज्योति गगैआ खेबथामै फैयोब्लाबो नाथाय शिबसागर समस्तिनि एमएलए अखिल गगैआ सासे थगायसुला, बियो जोंनि न'सिम खेबसेबो फैयाखै। अखिल गगैआ गावनि मुलाम्फानि थाखाय एमएलए जाखांबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो आसाम सरकारा दासिमबो साबा सेंग्रानि मुंख्लं होनानै गनायथि होआखै, लोगोसे गंबा नखरखौ खौरांबो लायाखै। अखिल गगै बायदि मानसिखौ थुलुंगा होनायनि थाखाय साबा दाय गैयै लाइमोना मुंख्लं जानो गोनां जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।